Hai लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि MBD ब्लग्स चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय। लोगोफोर, आंना भिडिअ हगारनाया एसे लेट जाबाय आरोना, अब्लाबो नोंथांमोना नायदो। गोबां नायगिरिफोरा आंना नायनो आसा खालामनानै दङ आरोना लोगोफोर। सोरबा बुंहरदो आरोना दाबो मानो हगाराखै होननानै, ओंखायनो नोंथांमोना आं दिनैसो भिडिअखौ हगारनो मोनसिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना हाबाखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। Jamadai moनबाय लोगोफोरा दिनैनिफ्राय जामादै मोनबाय नामा? Oi, rokok pindah di situ merasa dari bos. Oi, que boleh sih? Lah. Hah? Aku asli nama lu, kan menawan bezalo. Kali, dah, orang kata, mui jangan ni yang rumah. Dia pun ni yang buat cawat. Mana? Mana sana?
लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जाय गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालाम बाय बाय लोगोफोर